खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 7 डिसेम्बर बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किरिखां ब्रह्मआ फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि आगोलनि सुथुरजों गोरोबफिनलायनो हागौ गोसोखौ गोजोननाय मोनगोन मोजां सान जागोन वृष राशि मानिबा थाखाय जिंगा सिनांनो हागौ गोसोआ असान्ति जागोन सानब्लाबो सानस'हायै जागोन मिथुन राशि बेरेखा हाबा मावफ्लांनो हागौ बयजोंबो निन्दा खालामजानो हागौ गाज्रि सान जागोन कर्कट राशि समाजनि मोजां हाबा मावनो हागोन मान सन्मान मोनगोन बयजोंबो बाख्नायजागोन सिंह राशि थांखिफ्रा जाफुंनाय नङा गोसोखौ असान्ति मोनगोन दुखु सानखौ बारहोहरगोन कन्या राशि सावस्रिया जोबोरैनो मोजां थासारियाव फैगोन देहाखौ थाजिम मोनगोन दुखुआ गोजान जागोन तुला राशि गावनि गोरोन्थियावनो खहा खालामना लानो हागौ साना जेथो गोनां जानो हागौ वृश्चिक राशि थांखांनाय जाथायखौ लाना गोसोआव उनदाहा खालामनो हागौ मोनसे बाथ्राखौनो सानबाय थानो हागौ धनु राशि गोसोनि हास्थायनाया जाफुंनो हागौ थांखिसिम सौहैनो हागोन मोजां सान जागोन मकर राशि रां रुफा खरसा जासोगोन दुखु दाहा जागोन दुखुजों सानखौ हगार हरगोन कुम्भ राशि हरखाबै सोगदावनो हागौ सांग्रां जानाया मोजां गाज्रि सान जागोन मीन राशि बाख्नायजाथाव हाबा मावनो हागोन बयजोंबो मान होजागोन मोजां मुं गोसारगोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि गोजोन्थों सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव